खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि हान्जा जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दखरा खौसेथि बर' सुबुंजों बिनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायफैदों जे खौसेथि बर' सुबुं आफादनि थांखि आरो बेनि इयुननि हाबाफारि बे हाबाफारिनि बागै जोङो बेयाव सावरायलायनानै गगामुग ओनसोलनि बिभिन्न समस्या बे समस्यानि बागैबो जों बेयाव सावरायदों। बेयाव बिसेस जिखिनि हाबाफारि लानानै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जों मावनांगौ बे बागै जोङो दिनै आन्चलिक पर्यायनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो जिल्ला पर्यायनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायलायदों। बेयाव बिसेसके गोबां समस्या दङ। बे ओनसोलनि गाहाय समस्या होननानै बुङोबा बिनि जि दैबानानि समस्या, बोसोरै दैबाना जानानै जि गामिफोरखौ बालाजों फबनाय बे मोनसे गिदिरथार समस्या। आरो बे समस्यानि बागै जोङो आसाम सरकारखौ बुंनानै मा रोखोमै मावहोनो हायो एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोहै जोङो मा खामानि मावनो हायो बेनि बागै खौसेथि बर' सुबुं आफादनि आन्चलिकनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंजों सावरायलायदों आरो बिथांमोनहा खावलायदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ दिनै बुंनो लुगैदों। मैया आसाम सरकारनिफ्राय सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय 1301 मोनसे इन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेट फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि मथे बिथांमोनहा होदों। बेखिनि खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय, बे फोरमान बिलाइखौ गथायनानै होनायनि थाखाय जों आसाम सरकारखौ जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो साबायखर जासिदों आरो बिथांमोननो जोंनि मोजां मोननायखौ जोङो जासिदों। सेम टाइम जों मोनसे बाथ्राखौ दिनै मिथिहोनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रायजो जानाय माखासे बर' सुबुं बिथांमोनहा एसे गोनो गोथोआव दङ जे सेन्चुरियाव रायजो जानाय एबा जि नेसनेल पार्कफोर बे पार्कफ्राव रायजो जानाय बिथांमोनहा फरेस्टनि बे इन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेटखौ मोननो हागोन ना हाया। जोङो फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 बेखौ फरायनानै बेयाव जि फरेस्टनि डिफिनिसन दङ बे डिफिनिसनाव जों नायनानै डिफिनिसनाव रोखायै लिरनायखौ जों मोनदों जे बेयाव जुदि सेन्चुरियावनो जा बा नेसनेल पार्कआवनो जा, रिजार्भ फरेस्टआवनो जा बा गुबुन जि फरेस्टनि बे हायाव जुदि 2005 मायथाइनि 13 डिसेम्बरनि आगोलाव रायजो जानायनि फोरमान होनो हायोबानो बैफोर ओनसोलफ्रावबो जि फरेस्टनि इन्टाइटेलमेन्ट सार्टिफिकेट, फरेस्टनि जि हा मोनथाय बेखौ मोननो हायो। बे रोखा। गतिके आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजा एबा आसामनि गुबुन खना खनला जायगायाव रायजो जानाय गासिबो ट्राइबेल माहारिनि जि जोंनि सुबुंफोर दङ बिथांमोनखौ खावलायनो लुगैगोन। नोंथांमोना जि जायगायाव रायजो जादों बे जायगायाव रायजो जानाया जुदि 2013 मायथाइनि 13 डिसेम्बरनि आगोलावबा नोंथांमोना बैफोर जायगायावबो फरेस्टनि हा मोनथायनिंगौनि थाखाय फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि बागै जोङो एप्लाइ खालामनो हागोन। जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो बिभिन्न जायगायाव जोङो नैबे बाथ्राखौ नोजोर होदों जे जोङो फैनायनि सलैनो जोङो नायबोदों फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 बेसेबां इमप्लिमेन्ट जामारदों। गुबुन जिल्लायाव एफा एनै जाबोबाय थादों। जोंनि दुखु मोननायखौ दाख्लैनिफ्राय फोरमायबाय थादों जे आसाम सोरखारा फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 खौ इमप्लिमेन्ट खालामजोबालासिनो जे ट्राइबेल माहारिफोरखौ इभेक्सन खालामनायनि नटिस होनाय बिनि बागै जोङो नोजोर होदों। मैया जोङो बगिनदि लखिमपुर जिल्लायाव जों मोनसे मेल खालामदोंमोन। बेयावबो मावथि जथुमफोरनि गेजेराव जेला जों सावरायलायो जोंनो मावथि बिथांमोना मोनथिहोदों जे बगिनदियावबो मोनसे साइडआव मोनसे गामिनि सुबुंफोरनो बिदिनो इनक्रचार होननानै जे बिथांमोनखौ एभेक्सननि थाखाय जि मोनसे नटिस होनाय बेखौ जोङो नोजोर होदों। आरो बे नटिस होनाय जि एभेक्सननि थाखाय नटिस होनाय बिनि थाखाय जों आसाम सोरखारखौ जोंनिफ्राय गोख्रोङै जोङो सोंखारिदों। जों बुंदों जे फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 खौ नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जेराव एभेक्सन खालामनो गोसो एभेक्सन खालामनायखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बरायगोन। दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग दखरा आरो
धेमाजि दखरानि UBPOनि जा मावथिफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफाद थामहिनबा UBPOआ मोनसे मावथि मेल एबा वर्कार्स मिट मोनसे मिंबां नोलोबारि गोजौ फरायसालियावहाय मोनसे जथुम्मा खुंनाय जादों। बे जथुम्माखौ मानो खुंदों होनोब्ला बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोनहा बुंदों गुबैयै मोननै बिथिंखौ लानानै बे मेलखौ खुंदों होननानै बुंदों। बिथांमोनहा बुंदों जे सोलोंथाइ आरो आबादा जौगानांगौ, लोगोसे जोंनि UBPOनि जा मावथि बिथांमोनहा बयबो गोसो मोदोम होनानै खामानि मावलांनांगौ। मानो होनोब्ला जोंहा इयुनाव जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनदोंब्लाबो जोंहा गोबां आरो इयुनाव खामानि मावनो दंबावो। बेनिखायनो गोसो बायालासिनो बयबो गाजा गोमजायै खामानि मावलांनानै इयुनाव माखासे मावबावनांगौ खामानिफोरखौ मावलांनो थाखाय बिथांमोनहा गुबैयै बे मेलफोरखौ जोंनि गासै UBPOनि सिङाव थानाय गासै जायगाफ्रावनो बिथांमोनहा बे वर्कार्स मिटखौ खुंबोबाय थादों। जोंनि बे मिंबां नोलोबारियावहाय दिनै बे मेलखौ खुंनाय जादों। जोंनि गगामुंनिफ्राय फोरमायनांगौआ बेनो, जोंनि गगामुंनि जा मावथि बिथांमोनहा थिगैनो दं, मोजाङैनो दं आरो बिथांमोना बयबो गोसो मोदोम होनानै जोंनि सिगांनिफ्रायनो दासिम जोबोद मोजाङै नैबे UBPOनि जा थांखि बा मावथायफोरखौ मोजाङैनो मावलांगासिनो दं। फै बयबो फै, जमदुवार दखरानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दखरा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर, लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दखरानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा, मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।